खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ अरुणाचल सिमायाव थानाय ना दुवाराव गाब गोनां हाबाफारिफोरजों बाथौ फुजा फालिदों। बाथौ फुजाया आथिखालाव बर' हारिनि फोरबोफोरनि गेजेराव मोनसे। रायजो नाङैनो बर' हारिनि सुबुंफोरा बाथौ फुजाखौ जोबोर गाजा गोमजायै फालिगासिनो दं। समान महरै आसाम अरुणाचल सिमायाव थानाय नादुवार ओनसोलखौ गुवार हाबाफारिजों खुंनाय जादों। सानथामनि फुजाखौ सिमा ओनसोलाव बर' सुबुंफोरा खुंदों। फोरबो आफादनि आफादगिरि बिरजुला सरगयारि, नेहाथारि टेबेलाराम मोसाहारि, लेङाइ आफादगिरि जामुन नार्जारि, लोगो नेहाथारि बिष्णु रामसियारि आरो जिरन बर'जों लोगोसे रांथुमगिरि धनेश्वर दैमारिनि नुजाथिनायाव खुंफुंनाय बाथौ फुजायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन अरुणाचल प्रदेशनि मन्त्रि बेवराम बागेआ। नैथि खौराङाव दङ बिटिआरआव 5 बोसोर गोजोन आरो दावगानायनि सान फालिनायाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा फैदों। गोजोननि नोगोर महरै मिथिजानाय क'क्राझारआ बावैसो 2020 मायथाइयाव सागान होजानाय जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथानि 5थि बोसोरारि फोरबोआव मोनसे गिदिर फालिथाय खुंफुंदोंमोन। बे जारिमिनारि गोरोबथाया बिटिआरनि थाखाय गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि मुगा लाबोदों। बे हाबाफारियाव मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, श्री प्रमद बर', मानगोनां केबिनेट मन्त्रि श्री उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे गुबुन मावफुं सोद्रोमा, एमसिएलए, गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बिसोरनि नुजाथिनायाव ओनसोलाव दावगानायखौ दैदेननो थाखाय जथाय रादायखौ दिन्थियो। फालिथायनि गाहाय बाथ्राफोरा जादों मुंख्लं आरो भुगिनांनाय नखरफोरनो राङारि हेफाजाब। बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं आरो खहा जानांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ राननाय जायो। हारिमुआरि बान्था। बिटिआरनि मुंदांखा आरिमुगिरिफोरखौ हारिमुखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायाव मख'जाथाव बिहोमा होनायनि थाखाय मान होनाय जादोंमोन। गोनांथार फोसावनाय। मोननै गोनांथार फोरमायथिफोर। सोलोंथाइ होग्रा बड'लेण्ड आरो बिटिआर सोरखारनि 4 बोसोर मावफुंनायखौ बेखेवनाय जादों। बे फालिथाया 5 बोसोरनि गोजोन आरो दावगानायनि नेरसोनमोन, जेराव बिटिआर सोरखारा ओनसोलखौ खौसेथि, जौगानाय आरो जौगानायनि मोनसे दिन्थि महर बानायनो थाखाय गावनि बावसोमनायखौ रोखा खालामदोंमोन। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव गोदान एमसिएलए क्वार्टार बेखेवदों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मैया क'क्राझाराव गोदानै लुजानाय एमसिएलए क्वार्टारखौ बेखेवदों। बे हाबाफारियाव मानगोनां सीएम श्री प्रमद बर', मानगोनां केबिनेट मन्त्रि श्री उरखावगोरा ब्रह्म आरो गोबां गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। क्वार्टारफोरा मावफुं सोद्रोमाफोर, इएमफोर आरो काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सोद्रोमा एमसिएलएफोरनि थाखाय गोदान मुगानि आरो आरामगोनां जिउ खुंनायनि खाबुफोर होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। बेफोर सुबिदाफोरनि थांखिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि सुबुंफोरनो गोहोम गोनां खुंथाय आरो सिबिथाय होनायनि थाखाय मोनसे हेफाजाबारि आबहावा सोरजिनाय। बे हाबाफारियाव मानगोनां लेङाइ सीएम श्री गबिन्द चन्द्र बसुमतारी, मानगोनां इएम, एमसिएलए आरो बिटिसिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बेयो जौगानाय आरो दावगानायनि फारसे बिटिआरनि दावबायनायाव आरोबाव मोनसे माइल खुन्थिया। ब्रैथि खौराङाव दङ दुर्गा फुजानि सिगां आसामनि बिटिसि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन। बिटिसि बिसायख'थिया 30 सेप्तेम्बरनि सिगां खुंजागोन। बेखौ रोखा खालामनाय जागोन दि बे बिखान्थिया रायजो बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आबुं जायो। 28 जानुवारि मंगलबारखालि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ रोखा खालामो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव शर्माया बुंदोंमोन दि दुर्गा फुजानि सिगां बिसायख'थि जागोन। 30 सेप्तेम्बरनि सिगां जों बेखौ नायनो नाजागोन दि बिखान्थिया जोबो, बिथाङा फोरमायो। जों लुबैया दि बिटिसि बिसायख'थिया हादोरसा बिधान सभानि बिसायख'थिजों गोरोबफायो। जेब्ला इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) जों बिजेपिनि गोरोबथानि सायाव नारसिननाय जायो, अब्ला शर्माया इंगित होयो दि बे थिरांथाया UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो आसाम बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियानि गेजेराव सावरायनायनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जागोन।
गिबि मन्थ्रिया गोरोबथानि फारसे मोनसे गुबै नोजोरखौबो नोजोर होनानै बुंदोंमोन दि जुदि जयै बिसायख'थि गेलेनाया बांसिन मासि थि खालामो अब्ला मोन्नैबो दोलोआ जयै दिन्थिफुंगोन आरो बेनि उल्थायै, जेराव बिसायख'थिया सेप्तेम्बराव जानो गोनां। शर्माया बेखौबो मुंख'दोंमोन दि 1 सप्ता एबा 10 सानसिम एसे गोबाव जानो हागौ। बाथि खौराङाव दङ क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव गोदान खुंथायारि बिल्डिंनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खुंफुंनाय मोनसे जारिमिनारि फोरबोआव क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव गोदान एडमिनिस्ट्रेटिभ न'नि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव बिटिसिनि मानगोनां सिएम श्री प्रमद बर', मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री उर्खावगोरा ब्रह्म आरो गोबां गुबुन मुंदांखा मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया बिटिआर सिङाव सोलोंथायारि बिथायारि सानज'थाइखौ बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानखौ दिन्थियो। डक्टर शर्मानि नोजोरारि दैदेननायाव बे मावथांखिनि थांखिया सोलोंथायारि साबसिनखौ बांहोनो आरो इयुननि दैदेनगिरिफोरखौ जोथोन लानो थाखाय क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रादायखौ गोख्रों खालामनाय। बे फोरबोआव मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम, क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि मानगोनां फोरोंगिरिफोर, बिटिआर सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गोबां गुबुन मुंदांखा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन, जाय ओनसोलनि सोलोंथायारि आरो खुंथायारि जौगानायनि थाखाय बे जौगानायनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। गोदान खुंथायारि बिल्डिंआ गुन गोनां सोलोंथाइ आरो मुलुग थाखोनि सुबिदाफोर होनो थाखाय मुलुगसोलोंसालिनि सोलिबाय थानाय नाजानायाव गोनांथार बिफाव लानो थियारि जादों, जाय ओनसोलाव मोनसे गाहाय फसंथान महरै गावनि मुंखौ आरोबाव गोख्रों खालामगोन होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ बाजेट सेसनाव मिरुआ 125थि संबिजिर सोदांनाय लाबोनायनि इसारा होदों गिबि मन्थ्रि। फैगौ पार्लियामेन्ट जथुम्मायाव 125थि संबिजिरारि सोदांनायनि मिजिं। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फैगौ संसदनि जथुम्मायाव 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ लाबोनायनि सायाव मिजिं थिदों। बे बिलनि थांखिया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)जों लोगोसे थागिबिसा गावखुंथाय गौथुमफोरनि गोहोखौ बांहोनाय। 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि 5 बोसोर फालिनाय मोनसे हाबाफारियाव बिबुंथि होनानै शर्माया गोजोन मुलाम्फाखौ गोख्रों खालामनायनि गोनांथिनि सायाव नोजोर होदोंमोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बिथाङा बिटिआरनि जौगानायनि फारसे गावसोरनि रादाय होनायनि सायाव गोसो होयो। संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव खुंजानाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR)आ मोनबा जिल्लायाव गोसारना दं आरो 31 लाखनिबो बांसिन थागिबिफोर दं। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गोरोबथानि उननिफ्राय बिटिआरनि गोजोन सोलायनायखौ बाख्नायदोंमोन आरो बेनि जौगाथायनि थाखाय थोजासे रां होनायनि खोथा होदों। 7थि खौराङाव दङ मिरुआ हाउली, बरपेटा, हाज' आरो गुवाहाटीखौ सरजाबनाय गोदान हायुङारि राजालामाखौ गनायथि होदों। आसामनि गिबि मन्थ्रि। आसामनि गिबि मन्थ्रिया गोदान हायुङारि राजालामा आरो बिथायारि सानज'थाइ जौगाथाय फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया हाउली, बरपेटा, हाज' आरो गुवाहाटीखौ फोनांजाबग्रा हायुङारि राजालामा लुनो थाखाय मिरु सोरखारनि गनायथिखौ फोसावदोंमोन। बे मावथांखिनि थांखिया फोनांजाबनाय आरो ओनसोलारि रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनाय, जेराव 1.5 बोसोरनि गेजेराव हा आरजिनायखौ फोजोबनाय जागोन। हाउली राजथानसालियाव दावबायनाय समाव शर्माया आरज गाबदोंमोन आरो राजमहत्सबनि थाखाय 100 बोसोरारि बिल्डिंनि थांखिजों लोगोसे बिथायारि सानज'थाइ हेफाजाबनि खोथा होदोंमोन। बिथाङा मार्चसिम आसाम थोंजोङै थिसनथाइ आनजादनि फिथाय मोनगोन होनना सान्नायजों लोगोसे 40,000 निफ्राय 50,000 रायजो सोरखारनि साख्रि थिसननायखौबो फोसावदोंमोन। पन्चायतनि बिसायख'थिखौ गोजौसिन गेजेरारि आनजादनि उनाव थि खालामनाय जायो। गिबि मन्थ्रिया बरपेटा रैखाथि ओनसोल बिलनि सायाव दावगानायखौ रोखा खालामो होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिमा हासावआव आयेन बेरेखा खैला खनिनि सायाव राहा लादों। दिमा हासावआव आयेन बेरेखा खैला खनि। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जिंगा सिदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिमा हासाव जिल्लानि उम्रांस'आव आयेन बेरेखायै खैला जावखांनायनि सायाव गावनो मट' नटिस लादों, जेराव रेड हल माइनिंनि सायाव गोजौसिन बिजिरसालिनि होबथानायखौ मावफुंनायाव बिबानगिरिफोरा फेलें जानायखौ नोजोर होदों।
गाहाय बिजिरगिरिनि दैदेननायाव मोनसे डिभिजन बेन्चआ आसाम सोरखारनो नटिस हरनानै 7 फेब्रुआरिसिम खेंफोरथि आरो गुवारै एफिडेभिट बिदों। बिजिरसालिया रेड हल खनिनि आबहावा आरो रैखाथिनि खैफोदफोरखौ मुंख'नानै गोख्रों राहा लानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, जायखौ गोजौसिन बिजिरसालिया सिगाङाव होबथादोंमोन। 6 जानुवारि खालि उमरांस'आव 300 फुट गोथौ खैला खनियाव सा9 मावसाफोरा थाबथानायनि उनाव बे जेंनाया गोसो बोनो हादोंमोन। खालामथि गामिनि 27 बोसोर बैसोनि लिजेन मगरजों लोगोसे सा4 गोथै सह'खौ बोखांनाय जादोंमोन। आसाम पुलिसआ खनि आरो खनिज जौगाथाय आरो सामलायनाय आयेन 1957 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुं पुनिसा नुनिसाखौ खानाय जादोंमोन। बिजिरसालिनि आखाय होनायनि थांखिया आयेन बेरेखा खनिफोरखौ दबथायनाय आरो आयेनखौ मानिनायखौ रोखा खालामनाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।